कारिगावनि साहा हावरां आवरां बाजार बाजाराव लोगोफोर, आवरां एरियानि बाजार। सिङाव थानाय नै सावथालफ्रा न' सावबोगासिनो नो लोगोफोर। नर्थ लंकापारा खारबोजोबनांबाय गामियाव ओरैजाय सावथालफ्रा साहा सावबोगासिनो बर'फोरनि नै। न'खौ सावनाया नायलाय लोगोफोर, बिराद दुखुनांथाव। ओरैबो नै सेस। आवरां बाजाराव लोगोफोर, आवरां बाजार। नायलाय नै लोगोफोर। नै सावथालफ्रा न' माइरं सावबोगासिनो नो थाइरं सेस लोगोफोर। सावजोब्बाय। खारबोजोबनांबाय ओरैजाय साहा सावबोगासिनो नो। बर'फोरा आवरां गावनि बाजाराव हायाव लोगोफोर, थानायावनो आवरां गुबुन बाजार। जाथिजों माबायदि नायलाय। नै सावथालफ्रा न' सावथालफोर सावदों बेखौ सावबोगासिनो नो लोगोफोर। लोगोफोर, खारबोजोबनांबाय ओरैजाय सासे पुलिसफोर साहा नायफैदों। सावबोगासिनो नो। नुबाय दा लोगोफोर, जोबोद दुखुनि खौरां लोगोफोर। आवरां बाजाराव सासे लोगोफोर, आवरां बुथारजाबाय। बाजार। आरो नै दिनैबो सावथालफ्रा नै न' सावबोगासिनो नो बर'फोरनि लोगोफोर। न'खौ सावलाजोब्बाय। खारबोजोबनांबाय ओरैजाय साहा सावबोगासिनो नर्थ नो। लंकापारायाव बियो लोगोफोर, आरो हरैबो लारि लारि जोबनै। आवरां बाजाराव लोगोफोर, आवरां बाजार। नै सावथालफ्रा सोर न' सोरनिथिं बेबायदि सावबोगासिनो नो दावराव दावसि लोगोफोर। जादों लोगोफोर, कमेन्टआव खिन्थाहरदो। खारबोजोबनांबाय ओरैजाय साहा सावबोगासिनो नो। कारिगावनि साहा हावरां बाजार एरियानि सिङाव आवरां थानाय बाजाराव लोगोफोर, आवरां बाजार। नै नर्थ सावथालफ्रा न' लंकापारा सावबोगासिनो नो गामियाव लोगोफोर। सावथालफ्रा बर'फोरनि खारबोजोबनांबाय न'खौ ओरैजाय साहा सावनाया नायलाय सावबोगासिनो नो। लोगोफोर, बिराद दुखुनांथाव। ओरैबो नै सेस नायलाय नै। आवरां बाजाराव लोगोफोर, आवरां बाजार। माइरं थाइरं सेस नै सावजोब्बाय। सावथालफ्रा न' सावबोगासिनो नो लोगोफोर। खारबोजोबनांबाय ओरैजाय साहा सावबोगासिनो नो। बर'फोरा।